2020 बिसि साल ए लॉकडाउन नि जरा ए महामारी कोरोना भाइरस नि जरा ए बिसिंतै काइसा बेलाय नांगमानि सोरमु मांखा बर रगबाय जेसे हाकचल तंगैमान आसनो काहाम तंगाय हनै काहाम लामातै हिंका हंकाय तेपतले मानो कुबैनो हाइफानो काइसा बेलाय नांगमानि सोरमु मानो आबामो कुबैनो ओ लामातै जत बाक्सा बरक हिमनाना से फानमाया ते काइसा गक बरकनि सामुंखा आमतै जे खालगै नासिङै तंगै मानो हिंके बनि सामुंगोबो सालजा साक्सेस अंगै मानानो चिनि लांमावो आफुनो तंथoi तंमनि जेफ्रो जों साइमान्या लांमाहिमानि तामो जेफ्रो जों नंनानि रोंया इमां हिमानि तामो जेफ्रो कापनानि रोंया बुजिथाय हिमानि तामो बुखानि ककनो बुखाव बिसिङो तनेव तांगे हिमाले शाकनि इमांनो केबो ख्लायनाय तंला आंनो सक्सेस ख्लायनाय नांनाय आव हिंके मारि किसिं सं 2020 बिसि सालाय नो थांका हामे जराबाय गदालै फारिंके 2021 बाहायांनो खाखायो काहाम नंगानो हनै जे बरकनि लाइबो काम खालायनायनि चाइतंमु तंनाय रंनि खाखायो बिसि 2021 बिसिओ सक्सेस मानानो हनै हिंके खाखायो दल नरा ओ भिडियो बाय पाइथाक जरा करिन तंखाना हनै नरा ओ भिडियो नि गेसे साजमु तंके तोला लाइक खाइ रेडी ते काइसे कमेंट खाइ रेडी ते आनि चैनल न कतल नाय तंके सब्सक्राइब खाबनाडी ते बेल आइकन क्लिक खाये ऑल सिलेक्ट खाबनाडी तांगे हिंके डेली आने वीडियो जाफोर अपलोड नहीं नोटिफिकेशन देले मानना बागै हामबाय।